বান্দৰাই আছে একজাক এইফালে ঘূৰি যাওক গৈ এইফালে যাব পাৰিব थांग्रोनोसै र' जाम जाजोबोलै बे गंसेयाव एकदम हाबलांथारनांगौ नागै बे दिगदारसिन दा बै फिसाखौ हगारबानो जासिगोन हाबदोनैबो थायोबा मा दं बेयाव गारिसो दं नामा जाखो औ गारियाबो बिदि गारि फिसा लाबोला बिजि जाथारसिगोन ना बेखायनो हाखु दाखु जाथारदों बिसोरो जानानै दं बैनो डिस्टार्ब खालामबाय थादों गारि गंसेया बेनो मा बुस्थु बेलाय बम गावग्रा थांलाय लाबोबाय थायोलै बेखौ मोनबाय थायो बिराद खस्थ' माबाखौबो कारेन्ट पाइप माबाया थारा गनजों थुखोसो लाबोनांगौ गोजौ जाथारबायबा ओंखायनो हरावसो माबाखायो गंब्रै गाहाम फैखायो गंब्रै गंबा जायगाखौनो लाजोबखायो लामाखौ लाबोजोबखायो बारदोलै बे समावनो आंबोलै गोलाव हनै गारियानो हाब इन्जिनार बेसेबांबा गोजानाव नै गंसे दंबावसो गंबा सयथा फैखायो जोंना ओरै बारग'लांगौ नारा बारगोन सारफुदो हगारगोन बे हगारनायमोन एरखोगासिनो नोंनो दा गन लानानै फैखानांगौ आरो रेडिखा सानैखा ओरै एरखोग्रा जाग्रा लोंग्रा दंखाजोबथारसै आरोखि बेनि माबायाव ओभार ब्रिज बानायगासिनो दं माथो
নাই খাবলৈ একো নাই না খাওয়া বস্তু খাব পৰা আকৌ খেলিব পৰা আপা নমস্কাৰ এই ডক্টরটা আসছিলে আমি ঘৰ আমাৰ হুৰাজুলি খোৱা লাগে 5টা বাজে এনেকৈ फैसा होनांगौ ना हाब्बा तेजपुर लाव गायनोलायबावदोंसै नै मालाय खुमब्रा ना लाव खुमब्रासोलै बोराय बुलायबावबाय नै माथो हारसाफोरनावबो दङ सिजौआलाय माबा मालाय खुलुमनो गायाखैरा मुलिनि थाखाय गायना दोनबाय रा इसोरो थांनाय जासिगोनलै मेन्टेल हस्पिटालनिफ्राय नै ओंखारबाय थांनो जायगाखौनो फसायफैयो आं साफा दा नैबे गयफ्रा देरजोबबा केरेलाफ्रावसो बिदि दङब्रा गार्डेन दंलाबायो ओरैजाय जिरायग्रा इयो मानसियानो जोबगुलायबाय एसे लेट जाबायना जोंहा हरनि 3टायाव ओंखारबोनाया नै खैथा जाखोलै दा 6टा 5टा 21 जाबाय मोनाफिनलायथारबाय आरो दिकेजुलि मोनबाय रा दिकेजुलि ओइ माबायाव दंदां लेखायाव सायाव लेखायाव हरो आं जायाबा मिथियोब्रा महिलाफ्रा जायालै सुनि बेखायनो हराखै मालाय रोंखाजोबो फानग्राफ्रा नोंसोरबो गय फानबा बिदि खालामना हरनांगौब्रा औ ओमफ्राय माबाजों नांजाबबा गया गोजा जालाङोबा
गोबावजों जायोबा माने माबाया आरोखि नों जानो